guys, जों गामि थांगासिनो याल्ल'सो दा Welcome back to my channel. बयखौबो आंनि चेनेलाव बरनाय बावहरनाय थाबाय. So guys, नोंथांमोना मोनथिखादो जानो हागौ बेकग्राउन्डखौ नायनानै so आं हिरिम्बा टेम्पलआव फैदों जोंनि बाथौ मन्दिरावहाय. So guys, दिनै जोङो मादि बावो मा खालामो नोंथांमोना नायलांबाय थादो. फैदो बिदिब्ला बेखिनिया जाहैबाय मन्दिर सिंनि गाइस सो बिउटिफुल नोंथांमोना नुदो जानो हागौ ओरैबायदि क्लीन आरो एक्चुअली जिकुनु मन्दिर बा थानसालिफोराव थांबा गोसोखौ ओरैबायदि शान्ति मोनो आरोना ओरैबायदि गोसोखौ स्रां मोनो आरो सो गाइस नोंथांमोनाबो फैनो हागोन बे मन्दिरा खैराबारियाव दङ ओमफ्राय जों ट्रेनजों जाय थांदोंमोन आरोना ओमफ्राय खैराबारि स्टेशनाव ओंखारनानै ओमफ्राय बेटारि गारि मोनो आरोना ओमफ्राय बेटारि गारि स्टेशननिफ्राय बेटारि गारिदो 30-40 बेबायदि लायो आरोना भाराया सो नोंथांमोनाबो जुदि फैनो सानोबा फैनो हागोन बे खैराबारियाव दङ सो गाइस नोंथांमोना नुदो जानो हागौ ओरैबायदि बिउटिफुल सो गाइस नोंथांमोना जोबजासिम नायलांबाय थाबानो जाबाय भिडिअखौ ओरैबायदि मोजां फ्लावर प्लेस खोन्थिगोन आं नोंथांमोन सो गाइस नोंथांमोना नायबाय थाबानो जाबाय आरो अन्नानै प्लिज आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनो दाबाव Om ring ring putse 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 Dohai pasir bwrai bathou suci mata di pakai kubur itu nama pasir Raga sih semuanya rasa satan pasan tentang motion oh pasir bwrai bathou kita dengan apa kita Media kalau orang dia orang sih orang orang pasir bwrai bathou bicara ini negeri kita harus seperti bahasa kita harus tersemal Nama pasir bwrai bathou kesini aku Hirimba bathou thansali kita harus juga dia. Angga siapa nama pasir bwrai bathou. Nah, ada yang sakit kan aku kita sama lagi kesini tu boxing nane. Nama pasir nasi kita kita harus juga bawa motor sebelum video. Berorder. Dohai. Mama dong online nangsi, sampai जोंना ट्रेना खैथायाव दङ? 4टायाव दङ। So दा जों बावखांबाय बेरायनोसै एसे। चलो। So जों दा बावखांबाय एबार जोङो फट' भिडिअ सिडिअ लानोसै आरो जायगाफोरखौबो सोरगिदिं नायथिंनोसै मा दङ मा गैया। So guys बे जोंनि आमाइसो। So भिडिअ खालामनायाव बिथाङा बहुत हेल्प खालामबाय जोंखौ भिडिअ फट' साफायना होनायाव। So thank you so much आमाइसो। आरो
भिडिअ नायदोंब्ला प्लिज कमेन्ट हरबानो जाबाय ओरैबायदि बिउटिफुल गाइस प्लेसआ ओरैबायदि मोजां नांदों फैनानै स' गाइस नोंथांमोनहाबो फैनो हागोन हिरिम्बा जों बेरायनोसै बिथिंजाय एक्टर सानै दङ सानै एक्टर अमा आयौ आं मिथिला हे प्लेसखौ लाना फै खाथियाव हाबफैनाङा हाबखुमाबाय नै सासे लाजिनानै हाबखुमाबाय मा बुङो बिबारनि रानि रस गलाब बिबार लाजिदों बेस्राया नि अफ्रिरा नि दे इयाव हाबनो हागोन ना इयाव हाबनो हायो ना abonele ma bitin udah zarin zake nuduh taraga ikam hurna gara lana na ba sang ada ya beregasin dong nih aku jangan sekali ओरैबायदि मोजां नांदों न' आगै फैनानै बहुत शान्ति शान्ति बहुत प्लेस माने प्लेसआ बहुत पिस आरो पिस जोंखौ फिदिंनो हागोनखो फिदिंबा जोंखौ नुसिगोन आरो गलाब बिबार ओइ थिफिदो ओरै गिदिंग्रोसै दां थाबायग्रोजोबग्रो ओमफ्राय दाहाय बानायगोन रिल्स बानायना फटक लायोना लाबाय था गोसो बायदि ओमफ्राय आं बिथिंहाय ब्लग बानायदों आरोना लोगोफोर थायोमोन र' आं खाथियाव थांनो स' गाइस बेसेबा फैनो इदि गायब लागोमोन बिराद अबिदिला बेसेबा फैनो सानोमोन गाइस नाथाय मालाबा बे आगे खिन्थु दिनैदो सेकेन्ड टाइम आरोना आं खननै जाबाय खिन्थु फार्स्ट डे दिनै एसेबां मोजां नांबाय माने इमान फैनो सानोमोन नाथाय फैया माने फैनो मोनामोन आरोना लोगोबो मोनामोन आरो समबो मिलायामोन स' फाइनालि दिनै फैनो मोननायखाय जोबोद गोजोननाय मोनदों आरो स' थेंक इउ स' माच आगै आंनो फैफानायनि थाखाय वेलकाम याल्ल'सो दा ओइथिंहाय फख्रि दङ इनि बेनो मन्दिरा ओं मा गाबोजोबखो माबायदि नुदों मोजां मिथिखाया रिल्स बानायनो ओंखारलायबाय जोंना बिब'आ दैमारिया new cameraman American-निफ्राय लाबोदों American-निफ्राय लाबोदों ओरैबायदि बिउटिफुल बिथाङामोन ओमफ्राय बिथाङा रिजेक्ट जाबाय दे मोसालाय खनसे हायोबा हायोबा मोसालाय थफ्ला थफ्लि बानजोब्बाय ओमफ्राय दायो थांसिगोन आरो जोङो ओमफ्राय दिनैना भिडिअआ बारा मोजां जायासै जोंना मोजां देखायनो हायासै जोङो फटक भिडिअ लानायनि थाखायनो रिल्स बानायनायनि थाखायनो स' बेफोरखौ खालामनो मोनाबा गोजोनखाया आरोना जेरावनो फैयो फट' फुल जानांगोन
भिडिअ फुल जानांगोन जोंनिया रिल्स फटक लानायावनो माने ब्लग भिडिअहाय बारा मोजाङै देखायनो हायासै मोजां जादोंना जायाखै बेखौ मिथिला प्लिज अन्नानै आगैनि साबस्क्राइबार जाय जाय दङ दैमारि ब्लग्सखौ जाय जाय साबस्क्राइब खालामाखै अन्नानै थांनानै आंनिखौबो साबस्क्राइब खालामना हो आरो लोगोसे बिनानावनिखौबो साबस्क्राइब खालामना हो स' गाइस जों दा थांनोसै ओमफ्राय बेखिनियावनो फोजोबनोसै नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट एन्ड साबस्क्राइब आरो लोगोसे शेयार खालामनो दाबाव स' बाय बाय सी यू नेक्स्ट भिडिअ स्टेशनसिम थांगासिनो बेनिफ्राय बेटारि गारिदो इन्डिया का नाम्बार 1 हेल' अमा राजा बे उदालगुरिनिनो अमा राजाया स' गाइस जों गामि गामि थांगासिनो रटा मोजाङानो